खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबि खेबनि थाखाय आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्ममोननि हेंथायै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्ममोनहा आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबांथार बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिबाय थादों। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा जेबो मोनाखै एबा बर'फोरा गोबांथार खहा जानो थांगासिनो दं होननानैबो रायजो राजाफोरनि गेजेराव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम बुंथिबोबाय थादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौबो गोबांथार नंखाय बाथ्रा बुंथिबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया मन्त्रि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिसोर सानै मानसिया आथिखालाव बर' हारियाव गोबांथार बेले बेजे खालामगासिनो दङ। लोगोसे बिथांमोनहा थारैनो दैदेनगिरि नङा एबा बिथांमोनहा सानैबो दैदेनगिरि नङा। बेनिखायनो बिसोरो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'नि बाथ्राखौ बुंगासिनो दङ। नाथायबा बिथांमोनहा मोनथिया दिपेन बर'आ मोनसे आफादाव दङ आरो मोनसे आफादाव सोरबा दैदेनगिरिया थानाय लोगो लोगो बियो गाव हारसिंल' जानानै थाया, बियो मोनसे आफादनिसो जानानै थायो। बेनिखायनो थारैनो दिपेन बर'खौ बुंनाय माने गासैबो एबसुखौनो बुंनाय होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे एबसुखौ बेबायदि गोबांथार रायजो राजाफोरा दाबो मोजां मोनो। बेनिखायनो बिथांमोननि बुंनायाव जेबो साननांगौ एबा बुंफिननांगौ होननानै गोनांथि गैया। मानोना बेबायदि मानसिफोरा बुंलाबायबायानो थाखायो होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। तामुलपुर जिल्लायाव 5,000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया 4 जानुवारि खालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सनकुरिहा, ननापुर आरो गयबारि तामुलपुर ब्लकनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै 5,000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै बिपिएफनि गाहाय एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाहैनानै थारैनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला गुबैयै बे बिपिएफनि जगदान जाफैनाया थारैनो गासैबो सुबुंफोरानो बिजेपियाव भट होग्राजोबमोन एबा बिजेपिनि सापर्टारजोबमोन। थारैनो बेबायदि बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय थानाया बिपिएफनि मोनसे गोख्रों जाफुंसारनाय होननानैबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो थारैनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंदोंदि आङो रावनिबो एगेन्स्टआव हेंथायै दायो कमेन्ट होनो गोसो गैया। जिया बुंबाय थायो बुंबाय थाथों। ओंखायनो आङो दा रावनिबो सायाव जेबो फिनजाथाय होनांगौ होननानै सानाखै होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। बिटिआरआव थाबैनो एलपि इउपि फोरोंगिरि गासै 1,200निबो बांसिन, हायार सेकेन्डारिनि 15,000नि बांसिन आरो ग्रेड 3, ग्रेड 4नि गासै 3,000निबो बांसिन साख्रिनि थिसनथाइ होनो थांगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआरआव मोनबो बेबायदि रिक्रुटमेन्ट जायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो गोबांथार रायजो राजाफोरा दायो बिटिआरआव जेबो गैमारा नामा एबा प्रमद बर'आ साख्रि थिसननो हायाखै होननानै अजद होबाय थानाय समावनो मैया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। नंगौ, बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय समाव एबा थाबैनो एलपि आरो इउपिनि लांदां जानानै थानाय गासै 1,200निबो बांसिन फोरोंगिरि आरो हायार सेकेन्डारिनि गासै 15,000निबो बांसिन फोरोंगिरि, बेनि अनगायैबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि थाखाय 3,000निबो बांसिन साख्रिनि थिसनथाइखौ दाबावैनो होनो थांगासिनो दं होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबाय थादों। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिमोनहा खौरांगिरि मेल लानाय जादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो बिथांमोनहा
आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अमर सिंह ब्रह्मखौ खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो अमर सिंह ब्रह्मआ बर' हारिनि सोमावसारनायफोराव जेबो कन्ट्रिबिउसन गैया आरो जेबो बाहागो गैया होननानै बाथ्राखौ बुंथिनायखौ नोजोर बोनानैनो अमर सिंह ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया दिनैहाय आंखौ पार्सनेल एटेक खालामदों होननानै बुंथिनानै होदों। जों बयबो मिथिगौदि दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों थारैनो सम सम बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ गोरोबथा नङा होननानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा सावरायबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अमर सिंह आरो दावराव देख्रेब मोननि गेजेराव मोनसे दान्थे बिदान्थेफोरा आथिखाल खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जोबोरै गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो अमर सिंह ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोननि गेजेराव बेबायदि दान्थे बिदान्थेफोरा सोलिबाय थानाय समावनो मैया अमर सिंह ब्रह्मआ थारैनो गावखौ लाजि फोनांदों होननानै बुंथिनानै होनायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। गलाघाट जिल्लायाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लाय 2024 मायथाइनि 56थि एनुवेल कनफारेन्सखौ थारैनो लाइखुन्थिया गायसननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव जानो गोनां 56थि बोसोरसालिया जथुम्माखौ नोजोर बोनानै थारैनो लाइखुन्थियाखौ गायसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय एनुवेल कनफारेन्सखौ गुबैयै फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 अक्ट'खालि थि खालामनाय जाबाय। जायखौ नोजोर बोनानैनो गाहाय खुन्थियाखौ मैया गायसननाय जाबाय होनना मिथिदों। मख'नो गोनांदि मैयानि बे गायसननाय हाबाफारियाव गुबैयै केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ हाबाफारियाव बाहागो लानानै लाइखुन्थियाखौ गायसननानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो बेनि अनगायैबो बिकेडब्लिउएसिनि डेपुटि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनबावनाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गसाइगाव टाउननि सारियालियाव थानाय गल्डेन जुबिली टावारखौ बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो लुनानै दोनबाय थानाय गसाइगाव टाउनाव थानाय सारियालियाव थानाय मोनसे गल्डेन जुबिलीनि क्लक टावारखौ मैया बेखेवनानै होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो प्रमद बर' बिथाङा गसाइगाव सोहोराव थानाय गुबुन गुबुन सुबुंफोरनो थारैनो गोबांथार बायदिसिना राननानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै बिथाङा थारैनो LED लाइटखौबो राननानै होदों, बेनिफ्राय फिल्टार राननानै होदों आरो माखासे ट्रेक्टर राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जाय ट्रेक्टरनि गेजेरजों गसाइगाव मिउनिसिपेल बर्डनि बानजायनायाव गुबुन गुबुन ओनसोलाव दैनि गोनांथि जानाय सुबुंफोरनो दै राननानै एबा दैनि जगायथाय होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखालनि बिटिआरनि EM उइलसन हाजदाजों लोगोसे उखिल मुसाहारि, MLA जिरन बसुमतारी आरो गोबां सुबुंफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। देग्लाय 2024 मायथाइनि गुण'त्सबखौ लानानै मोनसे बेले-बेजेया थारैनो बर' रायजो राजाफोरखौ गोसारहोफिननायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024 मायथाइनि गुण'त्सबआ दाखालि थांनाय 2 जानुवारिनिफ्राय जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, मैया बेबायदिनो थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ थारैनो बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिफोरा बर' मिडियामजों होनो मोननाय जायाखै, जेराव इंराजि बिजोंजोंल' थोंजों सोंथि बिलाइया फैनायाव गोबां बेबायदि फरायसाफोरनि गेजेराव बेले-बेजे जानायखौ नुनो मोनदों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि खालामनाया बर'फोरखौ लाजि फोनांनाय जादों। लोगोसे गोदान बोसोर समावनो बेबायदि खालामनाया थारैनो एबा गुबुन गुबुन समाव गोबांथार समाव बेबायदिनो बर'फोरा मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो सोमावसारबोबाय थानो गोनां जानायावबो थारैनो मोनसेनि उनाव मोनसे गोरोन्थिफोरखौ गोसो जानानैनो खालामबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनिखायनो बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो बियो जाबाय नाथाय उननि हाबाफारियाव जाहाथे बेबायदि बेले-बेजेया फैया, जिखुनु बर' बिजोंनि
कुइसनाबो एबा सोंथि बिलाइफ्राबो थारैनो फैयो। बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा आथिखालनि आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोननिसिम खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों।